सनितपुर धेमाजि जिल्ला वुमेन क्रास आफादा राजपुर गामिनि गिर्जायाव दिनै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै दानथामारि आर'ज लादों। हाबाफारि बादियै फुंनि 9 रिंगानिफ्राय 4 रिंगासिम आर'ज लानाय जादों। दिनैनि जोंनि बे मेलानो जादों जोङो सनितपुर एन्ड धेमाजि डिस्ट्रिक्ट वुमेन चार्च कमिटि BLC मिशन जोङो मास मोनथामजों दानथामजों खनसे बेबायदिनो जोङो प्रेयार प्रग्राम खालामो। जोंनि न'खरनि दुखु दाहा गाव गावनि जिबननि फिसा फिसौनि आरो संसारनि हालोदफोरनि रग बियादनि बायदि रोखोमनि जाथायफोरखौ लाफानानै जोङो इसोरनियाव जों खावलायो। जोंनि समस्याफ्रा जोंनि जाथायफ्रा जों इसोरनि सिगाङाव नाजावजानानै जोंनिफ्राय जेन गाज्रिफ्रा गोजान जालाङो बेफोरखौ जों इसोरनाव गुरैयै खावलायो। दानि दिनाव बांसिन आइजो माहारिफ्रा बांसिन धोरोमनि बिथिङाव एसे खम जाबोनो हमगासिनो बिनि सायाव मा फोरमायनो? आथिखाल मुगायाव मानसिफ्रा गोबां दावगानायाव फैदों। बांसिन समफोरखौ इसोरनिफ्राय गोजानाव हगारनायखौ जों नुनो मोनदों। नाथाय इसोरनि खाथियाव फैसिननांगौआ जोंनि गोनांथिमोन। दानि मुगायाव मानसिफ्रा समफोरखौ इसोरनि रायजोआव फैनायखौ एसे गोब्राब मोनदों। मानो होनोब्ला गाव गावनि न'खरनि बेरायनाय गाननाय जोमनाय देलायनाय थानाय बायदि रोखोमनि सुख नागिरनायाव दिनै इसोरनिफ्राव फैनायफोरखौ खम खालामदों। ओमफ्राय जोङो दिनैहाय बांसिना इसोरनियाव आइजोफ्रा थासिननांगौखौ जोङो नुनो मोनदों आरो। गथ' गथायफोरखौ मोजां लामाजों दैदेनलांनोबा आइजो माहारिफ्रा मा हाबाफारि मावनांगौ? गथ' गथाय फिसा फिसौफोरखौ न'खरखौ दैदेनलांनोबा जों आइजोफ्रा गिबियावनो इसोरखौ नागिरग्रोनांगौ। जों सानो जोंनि बोलोजों गासैखौ मावनो हागोन, नाथाय इसोर गैदेराबा जेबो हाया। बेनिखायनो इसोरनि बोलो नङाबा जोङो गथ'फोरखौ नंगौआव दोननो, गाज्रि लामानिफ्राय फिदिंफिननो, फोरोंनो, आखल आखु गियान होनो, गावनि न'खरखौ समायना खालामनो, बिहि बिसाय अनलायनो, फिसा फिसौफोरजों अनलायनानै फिसौ फिथाइ खांलायनाय गासै फारिलाइयाव जोङो आइजोफ्रा धोरोमखौ लाफानानैसो आगबारिनो हायो। आं बेखौ बुंनो सानदों। दानि दिनाव बांसिन संसार जाखानाय आइजो माहारिफ्रा बांसिन न'खर गारनायखौ नुनो मोनगासिनो, बेनि सायाव मा फोरमायो? आथिखालाव बे सोलिबाय थादों आरो बांसिन सोलिनायखौ जों नुनोबो मोनदों। जिहेथु आथिखालाव दिनैहाय आं एसे सिगाङावनो बुंबाय, सुख नागिरो मानसिया जेसेबां गोजोन बिनिख्रुइ आरो गोजोनसिन नागिरनायाव दिनैहाय गावनि थाखानाय न'खरखौ सिफायनानै गोबां आइजोफ्रा फिसाफोरखौ बिमा गैयै मावरिया खालामनानै गारलांदों, फिसायफोरखौ बिसाय गैयै खालामनानै गालांदों, गावनि समायना सनानि न'खरफोरखौ सिफायनानै थेर बेथेर हांगार खालामनायखौ जों नुनो मोनदों। बेनिखायनो जों सानो आरो धोरोम गैदेराब्ला दलद थानाय बा दद्र'यै थानाय आखला गैया। बेनिखायनो आइजोफ्रा धोरोमाव उन्दैनिफ्रायनो थानो नांगौखाय दिनै जों बिमाफ्रा बे फिसा फिसौफोरखौ इसोरनाव दलद दोननांगौ होननानै दिनैनि फारिलाइखौ जोङो खालामदों। बेमारिफ्रा जब्रा लोमनाय सानाय बेमार आजारजों गोग्लैसोनानै थानाय मानसिफ्रा इसोरनि बोसोनाव लिरनाय दं आरोना। बे इसोरनि बोसोनाव बेबादि लिरनाय दङ, आङो नोंसोरनि सायाव जि गोग्गो दैखौ सारगोन, बेखौ सारनायजों लोगोसे नोंसोरनि उबुसि जानाय मानिफ्रा फोथार जागोन आरो सोलेराव थानाय गोरा अन्थाइफोरबादि गोसोफ्रा गुरै जागोन होननानै इसोरनि बोसोना जोंखौ फोरोंनायलाय जों बेबादिनो बे दैखौ लाबोनानै गोबां फोथायारिफ्रा बे दैखौ लाबोदों, जाहाथे इसोरनि ब्लेसिंआ बेयाव थायो। आरो इसोरनि ब्लेसिंआ बेयाव थायोब्ला गोबां जब्राफ्रा सोखाजानाय आरो बेबादिनो बिमा बिफाखौ मानिनो हायि, इसोरखौ मानिनो हायि आरो दुष्ट आत्माफोरजों गाज्रि लोमनाय सानाय बेमार आजारफोरजों सैनांनानै थानायफ्रा जेन रैखाथि मोननो हायो, नै बेबादि इसोरनि बोसोनजों लोगोसे बे दैखौ बाहायनाय जायो आरो नैबे माइरं दान फैसा दानफोर जिथु होदों, बे दाना आंनि फोथायनायनि सोखाजानायनि नेरसोन जाथों होननानै जोङो आरो इसोरनि मुङै जोङो दानखौ लाबोथारनांगौ। जों गुदियाव जाजेननायावनो जोंहा गोदोहाय कायेन आरो हाबेल होननाय सानै बिदा फंबाय दङमोन। बे सानै बिदा फंबायफोरनि गेजेरावहाय बेबादिनो बिसोरनियावहाय सासेया गोसो गाज्रियै होनायमोन आरो सासेया गोसो गोथारै होनायमोन आरो बेबादिनो गोसो गोथारै होनाया इसोरजों बासायजानायखौ मोनदों, इसोरजों नाजावजानायखौ मोनदों आरो इसोरजोंहाय सासेया गोसो गाज्रियै होनायखाय नाजावजानायखौ मोनाखै। ओमफ्राय बेबादिनो नैबे जाया दान होयो, दान होनायजों इसोरनि बासायजानाय बा इसोरजों अनजानाय नाजावजानायखौ मोनोब्ला अब्ला जोंबो दिनै इसोरनो जों माबा मोनसे इसोरनिफ्राय मोननो थाखाय इसोरनियाव जोङो फैबायब्ला
जोंबो इसोरनिफ्राय बोरखौ मोननो थाखाय इसोरनि रायजोखौ लुखांलांनांगौनि थाखाय बे दाना जाथोंसै होननानै जों दानखौ लाबोनाय जायो। बेखौ जों इसोरनि रायजोनि थाखाय खामानि मावनायफ्राव बाहायनाय जायो आरो बेफोरबायदि। जों मेथाइ मोनसे रोजाबगोन। औ औ औ औ। बयबो गसंनि दे। लोगोसेयैनो आङो दिनैनि बे मेलनि गेजेरजों दिनैनि जोंनि सनितपुर एन्ड धेमाजि जिल्ला गिर्जानि सिङाव थानाय आइजोफोरखौ लानानैहाय जोंनि बे फारिलाइखौ दिनैहाय दानथामारि आर'ज आयदा होननानै फालिनाय जादों। बे दानथामारि आर'ज आयदा फालिनायाव बेबायदिनो गोबां जेसेबां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गिर्जाफोर दङ बे गिर्जाफोरनिफ्राय बिथांमोना दिनै सफैनो हादों आरो बे सफैनायनि गेजेरजोंनो जोङो बे आर'जखौ लादों आरो जोङो आर'जआव बेबायदि आर'ज खालामदों। जोंनि दहाय मानगोनां नेहाथारि जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्ट वमेन कमिटिनि नेहाथारि बिथाङा स्रा स्रा फोरोंलांबाय आरो खोन्थालांबाय। आङो सुंद'यै आं बुंनो सानदों। दा जोङो जोंनि बे फारिलाइनि गेजेरजों गोबां बेबायदिनो आर'जआ बेबायदिनो जायो। जोहोलाव सिख्लाफोर इसोरनि अनजाथाव सासे ख्रिस्टियान जोहोलाव बा गियानि जोहोलाव सिख्ला जालांनांगौनि थाखाय जोंनि बेयाव सफैनो हानाय बिमाफ्राबो गाव गावनि फिसाफोरखौ गेबें लामाजों दैदेनलांनांगौ, इसोरनि बोसोन होलांनांगौ होननानै गाव गावनि फिसाफोरखौ इसोरनियाव बिस'नानै होनो थाखाय बेबायदिनो खावलायनाय आरो बेबायदिनो जोङो खावलायनाय बायदि जों गावजों गाव बिस'ज्लायनानै बेबायदिनो जोङो जोंनि फिसाफ्रा मोजां जानांगौ, जोंनि न'खरफ्रा मोजां जानांगौ। जोंनि दा लाइमोन आइजोफ्राबो बेबादिनो गाव गावनि न'खर दानायाव गाव गावनि न'खरफोरखौ सिफायनानै थेर बेथेर खालामनानै थांनाय बेबादिनो हौवासाफोरनि गेजेरावबो हिन्जावसाफोरनि गेजेरावबो बेबादिनो गोबां नुनो मोनो आरो जागासिनोबो दङ। नैबेफोरनिफ्रायबो जाहाथे इसोरा जोंनि आइजोफोरनि जोंनि बे जुथुम्मानि गेजेरजों जाहाथे इसोरा जोंनि आर'जखौ खोनासंनानै साफ्रोमखौबो जिउआव जाहाथे सिनसियार जानो थाखाय बेबायदि गियानखौ इसोरा जोंनो होयो आरो जोंनि न'खरफ्रा जेन बायफ्रुनानै थाङा, जोंनि जोहोलाव सिख्लाफ्रा आद्रि जालाङा, लोंग्लुं जाग्लुं सोबग्लुं बेबादिनो बेमार आजार गाज्रि आखल आखुफोरजों गाज्रि सैनांनाय गाज्रि थासारिनिफ्राय जेन रैखाथि मोननो हायो। नैबेफोरनि थाखाय जोंनि बे जुथुम्मानि गेजेरजों आर'जखौ जों लानाय जायो। जों बेबायदिनो आरो जोङो फुंनि 9 बाजिनिफ्राय लानानै जोङो बेलासिनि 3-4 बाजि नै दिनैहाय गरमा बांद्राय जानायलाय आरो जोङो 3 बाजिसिम लानोसै होननानै जोङो समखौ एसे सुंनानै लानाय जादों आरो